मोसागोर बोरै गानालाय बोरै गान गैया फैसा मोननांगौ जाखो बोरै जानांगौ जाखो आयो बैथिलाय बैथिं थां फैदो नै भिडिअ खालामदों आं बे मोसालाय एसे बबे गामिनि नोंसोरलाय जोङो औ गामिनि आच्छा बियो वेस्ट महेन्द्रपुर आं भिडिअ लाबाय दे दै आयु आर'नाइखौ खाजोब्बाय गावस्रा दिरुं मोनाखै खय थाखा जाखो होखाबायथ' जोङो बैयावहाय बैयाव होखाबाय दा जों होखाबायथ' ज' नङा आलदा आलदासो आयु बै नानिखौ लिंहरलाय बै नानिखौ ओरै फै आं फट' खेबनि दे नोंखौ दे नोंना मा नाम कृतिका बैसागु मोसादों ओरै खानायखौ नायनि लाफ्लादोंसो गैखायाथारा गुसुथारखौ उनाव दे एसे फायसै दे बोरो सोर दं फैदोब्रा ओरै गासिबो फैदो खाथियाव फैदो फैसा खांनाया बेसेबां जाखो होननाय फैदो नोंसोरबो माबोरा फैदो दे एसे फायसै दे मा गामि नोंसिना बैसोरबो वेस्ट महेन्द्रपुर दा बिबो माथो ज' जायाखै नोंसोरो लाफायाखै न' ज' दालों दे 10 थाखा होनना हरदो आरो बैयावबो नामा बैसोरबो नामा बैसोरबो ना आलदा आलदासो गावस्रा दा ज' जाहैगोनब्रा बिसोरो ओरै लाखिनानै ओमफ्राय जोंहा होलांजोबनांगौ आरो बिदि ओरैबो होबाय जोङो दे लांफैदो सोर लांफैयो बारा होनो हाला जों खिन्थु आं भिडिअ खेबदों दे फैदो खुस्रा गैया इसिनाव दासो लाखिनो खय थाखा जाजेनखो दासो लाखिदोंबा फैसाया आं खुस्रा गैया दा माखौ गैला फैसा गैला माखौ होलांगौ खुस्राया गैला फैसायानो फैसा खुस्रा लाबाय ओरै फैलाय गासिबो ओरै फैजोबलाय नोंसोर बेसेबां खांना मोनखो बेखौ लाबो खुस्रा गैया फैसाया बेसेबां मोनखो होनलाय आंनाव गैया दे लाबो खुस्रा लाबो खुस्रा नांगौ जोंनो होलांबावनांगोन मादै हाब मादैसो बियो बिमादैसो दे नोंस्रा लाबो बेसेबां दं खुस्राया लाबोलाय गावस्रा मोसायाबो गाननांग्राबो गैया मना लायाखै मना 10 थाखायाल' हर जोंनो बेसेबां दं थाइबाल' होलांजादोंदां गावस्रा दे साननानै थाइबाल' बेसेबां दं खुस्राया बेसेबां दं साननानै थांग्रोलायदो थांग्रोदो मानो थगायनांगौ जोंखौसो लानानै खारजानो गिबावबाय जारला जागोनलै दा हरै मेरला लोगो मोनलांगोन बेसेबां होलांनांगोन ना बयनोबो बेसेबां दं खुस्राया बेसेबां दं फैसाया 100 थाखा 10 थाखाया बरन दे बेसेबां दं नोंना मा 100 थाखा दं आंनो खुस्रा नांखागौ ओरैनो ओंखायनो खुस्रा बिदों ओंखायनो हरदो माबा आं खिन्थु भिडिअ खालामजोब्बायलै दा इउटुब होजोबसै आङो बेखौ नोंसोर जोंनो 90 थाखा हरदो 10 थाखा लाखिदो हरै होलांबावनाङा होमबा 10 थाखाया हर जोंनो 50 थाखाया जाया जोंनो 10 थाखाखौ नोंसोरनो खुस्रा नाङाना नोंसोर लाखिग्लासो बेयावनो मोनब्रै दाब्बा जायगायाव होबोखाबाय आरो ओरैबा बेसेबां लोगो मोनलांबावगोन होमबालाय मोनला जों ओरैनो थांसै
10 थाखा हरबाव दे Nó lại đưa bên qua xe không? दे भगवान ना हनै बिसोरखौ मानो हगारहरखो सेंग्राफोरखाय हगारहरखो नाखो दा फैनायाव लाखिफिनदो Happy बैसागु दे ले थाब बांद्राय गोबाव थांनांला दे हरदो सोरबा गैया 10 थाखा हरदो फैसा गैला ओरै होबोजोबबाय फैसा गैलालै Apa nak kerja? Kenapa? दे नै होबोजोब्बाय गथ'फोरनो खुस्रायानो गैला 10 थाखा थाइबाबाबो थोयो सना जेबो नङा दे बिदियानो मोजां माथो खालामबावनो सना होबोजोब्बाय ओरै लामा दे फिसाबो थांदो दे नङा लामायाव जा खायसे मोनो